ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि हा बे बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना एक्सिडेन्ट बिलायनो ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान सानग्राफोर साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनो लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने